अमा लाइक खालाम दे बयबो आंखौ गोथां जायो। गुड मर्निं बयनिसिमबो हनै अखाफोरा दाबो नुजागासिनो दङ। सान ओंखारबासो गोमागोन बियो अखाफोरा। गुड मर्निं बयनिसिमबो गोजोन फुंबिलि बयखौबो। हांसोखौबो बरनाखै नै जोंहा दासो हांसो बरननो नागिरदों। दासो सोरांदोंना होथारबाय खारनाया। खख्लिं रुनोसै साहा लोंग्रोसै। ओमफ्राय लावारि हाजोबसै मैगंफोरखौ नों माबाबा फैबा बेदरा लाबफानि जा मोजां गोदौबाय नै। खयबा दाउखि दांजाखोथाय
माबादो साहाया बिदिखौ लोंगोन ना खख्लिं बिदिखौ लोंजायोलै खख्लिं बिदिया दाहाय लोंदो Ui, kurang mana ni? Sekarang ni. Sudah pakai dari sana. Lo gak ya bici ni mana sah? Mana kita? Kan tu lagi apa? Mana apa? माने अदाबनि बुस्थुफ्रानो दोमो दोमो मोनोना सब बुस्थुआनो मोजां जोब अदाबाव संनाय बुस्थुआ Betul kau hafalin sih. अमाया जि मोजां दखानाव फाननायमोन बैहाय आदानि बे आदा अमा दानग्रानिमोन जि मोजां आङो अमाखौ कुकाराव दैजों आरामसे रुनानै बयल खालामना लाखाबाय नै नङाबा दा आंखौ गोथां जायो सानगोन ना माने दैजों एक्सट्रा रुगारनानै ओमफ्रायो कुकाराव आरोबाव मोननायनि थाब मोननायनि लावाथ' गोरलैना बेनिखायनो कुकारावबो खननैसो गाबहोखाबाय लावा गोरलैखाय ओमफ्राय एबार एसे थाब जागोन आरोना कुकाराव रुनानै लायोबा बेनिखायनो लावखौबो सुखांबाय नै लावाबो जाबाय Bay udah संनानै
लावाबो जा मोजां गेब्लेयो अमा रुनाय दै एसे दै होबावसै ना बाथोन र 나도 빨리 들어자 하나 하고 보는 거지 오다 옥시를 흐르나 옥시를 흐르고 नै बिराद साइज जाबाय आंना लाव ओंख्रि लावजों अमाजों नों जाया आं जाथ'वा जाखो आंबाव जाजायो नामा गाइखेर सेराखै मा सेराखै गाइखेर सेरैदो होमबालाय आयै ना बाथोन लावा जि मोजांहाय भिडिअखौ मोजां मोनोबा बयबो जोबजासिम नायलां ओमफ्रायो लाइक खालाम दे बयबो अदाबाव संनाय ओंख्रिया माने दोमो दोमो गोबाव संनाय जायोना जा गोथाव जायो गेसाव संबाथ' थाब मोनोना ओइ माबा जायैनि सिगां ओंखामा गोजांबो दङ अमा जा गोथाव जानायनिबो भिडिअ होननायखाय होबाय दे आङो रागा दाजों रावबो जा गोथाव
जाबावनो हाबावगौमोन जा गोथाव गाइखेरबो सेरगासिनो नै मोसौआ देरबायना ओंखायनो दाना एसे एसेल' ओंखारो गाइखेरा गाइखेर दायो नार्जारिया जाखांलायबाय ओमफ्राय नै दुगैनांसिगौलाय दुगैनानै एकदमबारे होख्लायलांदोलाय रेस्ट गैखाया आरोना फुं टाइमबाथाय जेबो हनै माबा जाबाय 8:30 बारबाय 9टा जानोसै दायो दुगैसै आं हाय थास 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 बिसनाखौनो दासो बानायनो मोनबाय आङो जाखांबाय लोंखांबाय जा खामानिफोर दङमोन मावखांबाय दायो आङो डिउटियाव थांनोसै दायो डिउटिनिफ्राय फैनानै फुलाव दै लुग्रा नांगौ आंनो बेखायनो बाजाराव बायनानै लांफानोसै होननानै आरो बाजाराव हाबनांबावबाय दुन्दिया रज'आखैना जोंना ओंखायनो दुन्दिया लांनो फैबावबाय दुन्दिया बेगर आरो मटर 10 টাকা দিয়ক আৰু বিন 10 টাকা কিবাতো মটর হাইব্রিড আছে হ্যাঁ হাইব্রিড ছুই দিয়ক কেন রাখা নেই 10 টাকানি जागोन बे रज'बानो आरो बिन
बिन हाइब्रिड আছে না বিনো हाइब्रिड তুই দিও जेबो रज'आसै हांसो गाग्लिजोबनानै लाबसिनजोबनांबायसो जा मोनाबाय आरो ना लागे जाबाय बाजारा न' सफैबाय नार्जारिया